बेसे 50,000 सिरि सिरि गोरबोनि खोथा नों बुजिहादोंना ओइ जाबाय फै सनाया माब्लाबाबो मानसिनि जिउनिफ्राय देरसिन नङा नों जेब्ला गिदिर डक्टर जागोन आंखौ बिजि थुनांगोन हले नाथाय थाफ्लायाव थुनाङा बिराद मेवो सिगाङावनो आं खौरांगिरिफोरखौ खुलुमनाय जासिहरग्रोयो दिनैथ' जोंना अख्रां गंसेनि प्रिमियार श' जागासिनो दङ आरो बेयावहाय आङो जेबायदि रल मोनदों आदाया मैथाया जेबायदि जोंनो बोसोन होदों जेबायदि गाव सुजुदों बेयाव जेबायदि आं रल मोनदों बेयाव आं थारैनो सासे गोरिब न'खरनि फिसाजो आरो बेयाव आङो लेखा फरायो सासे माने आं एथबांबो खोन्थाजोबनो थांला जाय रायजो राजाफ्रा सोरबा सोरबा नायाखैबो जानो हागौ नालाय माने फरायनो गोसो जायो खिन्थु थाखा फैसा गैया बेफोरबायदि आंखालनि माने माखासे बेयाव रल दङ गोरिब न'खरनि एसे दुखुथियाफोरनि बेफोरबायदि रलखौ मोनदों आरो आङो माने बेफोरबायदि रलखौ मोननानै आं थारैनो गोसोखौबो दुखु मोनदों माने होनबा जोंनि गासिबो बर'फ्रा सोरबा माने सुबुंफ्रानो आरो बर'फोरल' नङा गासिबो सुबुंफ्रानो सोरबा बेबायदि आंखालाव दं नालाय बेफोरबायदिखौहाय मेसेज होदों आरो आदा मैथाया बेनिखायनो आं बिराद गोजोननाय मोनदों बेबायदि रलखौ मोननानै आरो नोंथांमोननो नांगौबा बे सावथुनखौ देखायनोब्ला नोंथांमोना कन्टेक्टबो खालामनो हागोन बेखौ आं खावलायबाय आरोखि एक्सपिरियेन्सआथ' बिराद मोजां आं बे आंनि फार्स्ट डेब्यु मुभि ओमफ्राय बिराद भेरियास माबा एक्सपिरियेन्स खालामनो मोनबाय आं आदा मैथाया बिराद मोजां गाइड खालामलांबाय ओमफ्राय बिराद नलेजबो मोनबाय ओमफ्राय फिल्म आं गोदो खालामदोंमोन बाट एज ए लिड बोरै माने एक्जिकिउट खालामनांगौ बेखौ बारा मिन्थियामोन आइडिया गैयामोन बाट बिराद मोजां गाइड खालामनानै आदा मैथाया दिनै बे सावथुना प्रिमियार जाबाय ओमफ्राय आंनि को एक्ट्रेस पुजा मुसाहारियाबो बिराद सापर्ट खालामदों आंखौ ओमफ्राय बिराद गोबां सोलोंनो मोनदों आं बिसोरनिफ्रायबो ओमफ्राय गोबां सिनियर आर्टिस्टफोरनिफ्रायबो आयं दांखोल लोगोमोननिफ्राय बिसोरनिफ्रायबो बिराद सोलोंनो मोनदों आरो गिबियावनो खौरांगिरि बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय दा दिनै जानाखि आंनि स्क्रिप्ट आरो डिरेक्सनजों दिहुनजानाय अख्रां गंसे सावथुन बे अख्रां गंसे सावथुना दिनै बेखेवजेननाय जाबाय बेवहाय जोङो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय खुंग्रिं बाथाबारियाव बेखेवनाय जादों गोबां रायजो राजाफोर दङ आरो चिरां डिस्ट्रिक्ट बिसानिफ्रायबो दैदेनगिरि बिथांमोना फैदों रायजो राजाफोरखौ आङो बेखौनो खावलायगोन जे नोंथांमोना जोंनि बर' सावथुनखौ नोंथांमोनखौ आं जेब्लाबो खावलायगोन नोंथांमोन अनसायोब्लासो जोङो जोंनि सावथुन मुलुगाबो थांना थागोन बे सावथुन मुलुगनि गेजेरजोंबो गोबां सुबुंफ्रा माने एंगेज जाना थानो हायो बेबो मोनसे पार्ट टाइम जब बायदि आं बेखौ सिगांनिफ्रायनो बुंबाय थायो बेनिखायनो जोंनि सावथुन मुलुगखौ फोथांनोब्ला पार्टिकुलार रायजो राजाफ्रा अनसायनांगोन आरो जोंनि इन्टेलेक्सुयेलफ्राबो अनसायनांगोन गोबां फ्राय आर्टिस्टफोरखौबो जों नुयो फाव खालामबाबो गावबा गावनि माने मुभिफोरखौल' नायो गुबुन मुभिफोरखौ नायनो नागिरा नाथाय जों नायनांगौ इन्टेलेक्सुयेलफ्राबो नायनांगौ पार्टिकुलारलि आङो नैबे अख्रां गंसे सावथुनखौ आङो सबखौबो नायजानो लुबैगोन मानोना बेवहाय माखासे मटिभेसनेल इडुकेसनेल माने मेसेज दङ जे जोंनि जायफोर माने गैजारोङैनि फिसाफोर दिनै बिथांमोना माबायदि गिदिर लेखा फरायनायनि सिमां नुयो आरो बिथांमोननि सिमाङा बोरै जाफुंगोन बे मेसेजखौ लानानै आं बे सावथुनखौ लिरनाय जादों बेनिखायनो आं बयखौबो खावलायनाय जादों जाहाथे नोंथांमोना बयबो बे सावथुनखौ नायो बेखौनो आं बुंगोन जे दिनै जोंनि बे अख्रां गंसे सावथुनाव जायफोर बिथांमोना फाव खालामदों आरो बेवहाय थुलुंगा होनाय गोबां जाय बिथांमोनखौ जोङो मोखाङाव नुवा नाथाय सिङाव थानानै गोबां थुलुंगा होयो बिथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय बावहरगोन बिथांमोना हाजासे खस्थ' खालामदों जायनि जाहोनाव बे सावथुनखौ जोङो 12 दिननि गेजेरावनो जों दिहुननो हादों आरो 12 दिननि गेजेराव दिहुननाय सावथुना माबायदि जायो नोंथांमोना रायजो राजाफोरनिफ्रायनो मोनथिखागोन जिहेथु दिनै सावथुना अपेनिंबो जाबाय आरो रायजो राजाफोरनिफ्रायनो नोंथांमोना बे मेसेजखौ मोनगोन बेनिखायनो आङो स्पेसियेलि गासै टिम बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय थ' दिनैनि थारिखआवहाय जोंहा चिरां जिल्लायावहाय जोनोम मोननाय बे अख्रां गंसे फिल्मखौ दिनै प्रिमियार श' खालामनाय जादों आरो बे अख्रां गंसे फिल्माव आङो एसे कमेडियान हिसाबै रल खालामदों बेनिफ्राय आङो खोब मोजां मोनदों खारन जोंहा स्क्रिप्ट राइटार आरो डाइरेक्सन हिसाबै दङ प्रबिन मैथा बर' बिथाङा थ' बिथां मैथाजों आंनि थाखायबा मोनसे फार्स्ट टाइममोन बियो जेराव आं बिथांमोनजों रल खालामफानो मोनदों आरो बे अख्रां गंसे फिल्मावहाय एस ए एक्टर हिसाबै जोंहा रल खालामदों बिबेक
एसे हिर'नि आरो हिर'इन हिसाबै जोंहा दङ बिनानाव फुजा थ' बिथांमोनहाबो खोब मोजाङैनो फाव खालामदों आरो आं सबसे मोजां मोनदों गोसोआव जे बियो मोनसे ससियेल फिल्म जादों जोंनि समाजावहाय बर' समाजावहाय जोङो फरायनायनि गेजेरजों गावनि आथिङाव माबायदि गसंनांगौ आरो खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो जोङो फरायनानै गावखौ साक्सेस खालामनो हायो बेनि मोनसे मोजां मेसेज फैदों बेनिफ्राय गोरिब न'खरनि सुबुंफोराबोदि एसे डक्टर जानो हायो इन्जिनियार जानो हायो बेखौ बे फिल्मावहाय दिन्थिनाय जादों थ' खोब मोजां मोनदों आङो थ' आसा खालामो गोबां बर' सुबुंफोराबो बे फिल्मखौ अनसायगोन होननानै आं आसा खालामदों आं खोब गोजोननाय मोनदों दिनैनि थारिखआव जे बे फिल्मखौ गोबां नायगिरिफ्रानो नायनो फैदों बेनिफ्राय आं जेरैबायदि आसा खालामदोंमोन जे बे फिल्माव फाव खालामनो मोननानै जे गोबां बर' सुबुंफ्रानो अनसायगोन होननानै आं बेखौ दिनैनि थारिखआव नुनो मोनदों थ' फिल्मनि काहानिया बेनो जे जोङो फरायनायनि गेजेरजों गावनि गोरिबारि न'खरखौहाय उदां खालामनो हायो जों गावखौनो गाव मालाबाबो गोरिब होननानै जेननानै थानो नाङा बेखौ आङो बे फिल्मनि मोनसे गिदिरथार मेसेज नुहुरदों थ' आसा खालामो साफ्रोमबो बर'नि न'खराव बे मेसेजआ सहैगोन होननानै आरो आसा खालामो जे बे फिल्मखौ बयबो बर' सुबुंफ्रा अनसायगोन होननानै आरो आं प्रडिउसार बिथांखौबो साबायखर होयो जे प्रडिउसारा जे गोबां मोनसे आसा खालामनानै बे फिल्मखौ दिनै मोगथां महर होबाय बेनि थाखाय आं प्रडिउसार बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर आरो उननि बेलायावबो जों बिथां प्रडिउसारमोन बायदि प्रडिउसार मोनबाय थागोन होननानै आं आसा खालामो आरो आङो प्रबिन बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर जे बिथाङा खोब मोजां स्क्रिप्ट लिरदों आरो बे फिल्मावहाय आंखौबो फाव खालामनो सुबिदा होनायनि थाखाय आं बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासियो आरो आसा खालामो बे अख्रां गंसे फिल्मखौ साफ्रोमबो बर' सुबुंफ्रानो अनसायगोन होननानै जिथुनाखि नैबे अख्रां गंसे सावथुनखौ बानायनाय समावहाय नोंथांमोनाबो रल लाबाय बायदि केरेक्टारावहाय थ' नोंथाङा माबायदि एक्सपिरियेन्स मोनबोखो टिमनि गेजेरजों बे अख्रां गंसे फिल्मावहाय आङो फार्स्ट टाइम जुदि बुंनो थाङोब्ला आरो फार्स्ट टाइम सासे बोराइनि रल खालामदों थ' बे हिसाबै आं खोब गोजोननायबो मोनदों आरो आं जोबोद एक्साइटेडमोन जे आं सासे बोराइनि रलखौ साक्सेस खालामनो हागोन ना हाया खारन माने आं मालाबाबो बोराइनि रल खालामफेराखैमोन आंखौ जाबायदि मेकआप खालामदों जाबायदि गेटआप खालामदों थ' आंनो सानाखैमोन जे आंखौ बेबायदि नुगोन होननानै थ' बिनिफ्राय बिथां मैथाया आंखौ गोबां हेल्प खालामदों बेवहाय जे नों हागोन होननानै आंखौ लिंहरदों आरो आंखौ एक्टिं खालामहोदों आंबो खोब मोजां मोनदों आरो आङो बिनि थाखायनो खोब खुसिबो आरो दिनैनि थारिखआव जे मोनसे गोदान मोनसे रलावहाय आंखौ बे फिल्माव नुनो मोनगोन रायजो राजा नोंथांमोनहा थ' आसा खालामो आंनि बे केरेक्टारखौबो नोंथांमोना मोजां मोनगोन होननानै